Ah. Ai cứ làm đấy. Cứ làm đấy. Tao lòng. Má xăm thì chứ. Má xăm thì sao chứ? Tao phải xin đâu. Nah. Good morning logofer, welcome back to our channel Thorainayan Gangga Topa kan. Ini file Dini mane birat interesting video banai nager Thoraina ne scooty solaine birat interesting nari ne scooty solaine ya. Katrang kan sama Riza lagi. Riza lagi nama. Wah, mana ini video ni yang gelap mana kai takut tak za. Ni pura diang dazir video banai bedo ni pura di video sana ni nga. Oba busling nai, oba rei ensor makhang. Pura deal zagan. Nai lang mai thaban na sabai ma bai de da starting on the past zaga jen ne thorai nak. Thorai na ni mohor ke mazai na lagar ni da ye mana video pura di mohor ne nga. Karena ni jere truck koro bai din de. Dai pura di ne nga. Jadi diang. Ready? Kosa? Ready? तो चलो शुरू करते हैं नायलां बाय थाबानो जाबाय नै शुरू करते दिनै माने नोंसोरो मिनिनानैनो माबा जागोन नै बुस्थुखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ थरायनाया दा मा खालामनो सानदों गावसो मिथिसिगो आरो नायलांबायल' थादो नायलांबायल' थादो नामा हो Mau diunde? Hah? Sazubai? Ka, wes oleh kacang. Thorainaनि scooty solnya माबायदि जादों नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय दा नै मानसि गुस्थि जाबोजोब्बाय नै गोजान पता गैला आरो मायो आथायाबो गलांबाय खोमा एसे खस्थ' खालामनायाव खस्थ'नि फिथाइया गोदै जायो बाब ओरैबायदि मिनिबाय माने इदि नुयोलै थरायनानै गारि सलायनायाबो नोरै थांदो इखैजा ओंखारनानै ओरै गामिखौ ओरै गिदिंना फैनानै फिल्ड ओरै फैफिननानै हाबफैफिनदो आद्रा नुखायो रियेलाव नाय माबायाव मोजाङै नाय भिडिअखौ इमान बायदि बाब बया मिनिफ्लांदो खिन्थु एबार नेक्स्ट टाइम मा बानायगोन जानायनि जेन माबाया एन्जर मानिखौ एन्जर मांगु ना मा होनोमोन एन्जर बुंगाया बिराद ख्रिब थाराय हरखाबाय दं आरो ओरैहाय नै इखौ लाबनो गारनाय दा कमलाबो दङ ओमफ्राय नै मेगिबो दङ डेन्जार जागोन खिन्थु बा खाथ्रा नुयोना गारि सलायनायखौ नायनानै ओरैबायदि मिनिदो बाब थरायना खाथ्रा नुखायो खिन्थु थरायनाखौ नायनो गन्थ'खौ खाथ्रा नुखायो हले थरायनानिखौ माने
इफोरबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन कि इफोरबायदिबो जायो होननानै मा बेलेगजों जाया बेलेगदो जाया 360आवल'सो जायो इयो इनिफ्राय माने बिराद जुजिदो इखो खालामनोबो बिराद जुजिदो इखि नोङाखि खनसे खालामनायावनो खनसेनो गासिबो जाखाजोबदो खिन्थु इ केमेरायाव जाया इ केमेरायाव खालि नोङो माबाखौल' अलराउन्डार माबाखौल' खालामना लागोन 360खौल' खालामनो हागोन इखो गाननानैसो जानांगोन इनिफ्राय आरो मबाइलाव ओरै फिदिंलाय ओरै बोखेलाय बुहुद प्रसेस ओमफ्राय आरो थरायनाखौ दा जानायाव नायनो जानायाव माबायदि नुयो थरा जागोन जाया मेगिखौ बानायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय जानायखौल' नायदो नै लोगोफोर गांगाथफाया रेडि आरो जानो थाखाय माबायदि नुयो नायलांदो नोंथांमोना एन्जर बुंखागोन होनबाना एन्जर बुंगा मेदामखौ हरनो होनांगोन खनसे आइखौबो दा दसे थानानै अरनो नांगोन र' मिथियाखै नै मा खालामदो दा इयाव नुवा दा इसे नुगोन ओरै जानाय नुवा खाथ्रा जानाय नुगोन जाग्रा इमाजिन खालामना नाय खनसे दिनै नायबाय थादो नै आंनि जानायखौ नोंसोरो माबायदि नुयो Babuya sampai ini nanti nih kau aja senunane, mau jenai. Wan gerai kono. Madu kau cuma nih minda nih, ya pernah bari, dengan bari. Lah medam ikut kulit deh. Medam kok biar nih, mama jenis ini ke. Dia kulit ke, dia kulit nih. Dia om tay ke. Kulit. Nengke nih kuke orang tapi ini mama jenis ini. Besi gebang. Gusti dori otak bom. Dia sama deh, nggak tahu bilang. Gilitar saya, dosa sosi banyak nih. Tahu bilang iya lagi, nunggu tahu bilang, tang. Oh, tahu bilang betar nih. Oh, tahu bilang. Sudah apa sudah? Lama nih bar. Wah ini. Medam nih bawa kena ya bar nai. Lama sama. Mama itu nungguin santer nggak? Mama itu nungguin santer nggak? Mama itu nungguin santer. Naik bedaro. Gilitar saya, dosa sosi banyak nih. Tahu bilang iya lagi nunggu jari. Tahu bilang, tang. Oh, tahu bilang betar nih. Tang deh nih. Dia segini naik gini. Akai tuh kamu. Kalau Oh, tahu bilang.
tahu alay saya. Lawan ini mar. Wah. Kena ini. Ebar thorena Nepala thorena ke ma baiti nu imagine खालामनानै नायदों नोंसोरो ya ini makanya ifra di kesola नायलांबाय था एबार थरena Nepala बानायनानै र आङो Jangan lu juga deh. Siatur ya Ayo di mana? Minyak. Ayo di mana? Minyak lah. Ayo di mana? Nice.